Hello friends, good morning. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दायो माने आङो नै फुङावनो उनथिस्लाब मोनि माने थाइजौ हानदों आरोना। मोननियाव थांनो नागिरदों आङो, ओंखायनो सानबाय मा थाइजौ थाइनैसो लांफानोसै होननानै, ओमफ्राय आङो थाइजौखौ हानबाय आरोना। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो। थाइजौ हानबायानो बिमानाव थांनोखो Mwkang pakai aku. Nang mana kuriu? Nang selam nene mana? Ada? Mana kisah? Kau mana? Mana kabar di sana nama dia? Pas. Ini dah ini hati sampai satu. Wah, bimaनाव लांनोखो नै फुङावनो Goman taijwo. Jadi ni aneh kan pengen aneh. Remember when you said it doesn't get better than this? Only a fool would have let you go. You got into my head. Am I about to lose myself? Where will all of this fade away? 'Cause I Bro. Habak langbai. nothing's ever black and white. I don't see the fire in your eyes, wondering what I've done wrong. Those words are kinda hard to find, so I just had to write this. Hours later. ओमफ्राय लोगोफोर जोंहा मोननियाव मोनफैबाय आरोना। आङो भिडिअ खालामबाय थायासै लामाफोरखौबो आरो न'निफ्रायबो भिडिअ लाबोआसै, डाइरेक्ट बिसानाव लाफैलायबाय आरोना। गाइस नै इमान गोलोमजोब्बाय आं नै। हे भगबान, न'आव मोनफैना ओरैबायदि खामानि मावनांदों आङो। ओंखाम ओंख्रि संनांदो, ओमफ्राय नै गावहा मोननो लागायाव दासो जफ्लादो। ओमफ्राय इथिं थाइजौआ नै आयौ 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 जास्लाबजोबनोसै जों। थाइजौ लेमग्राया नै, ओमफ्राय सासेया नै दासो हानो लागायाव खोब खनसे एरनाय। इ जाहैबाय औवा मेवा ओमफ्राय अमा बेदर अन बरिया जानोसै आंनि गोदान भिडिअ। ओमफ्राय थाइजौआ नै आयै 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 जारौ जारौनो नै। इयो गोथांबाबो बिराद गोदै आरोना। नायनायावसो गोथां दा, आं दाखालि थाइसे जानायनि लोगो इयो। थाइजौखौ प्लेटाव जानाङानो गाइस, लाइजौआवसो जानांगोन नै। लाइजौआव जानायनि मजायानो आलदा। क्रि मा जादों नों? रायि खान्थालखौनो जादो फुग्लेग्लेनो। गावदोंमोनहाय खान्थाला।
जेबो मा जादो सोरानि सोराबो बयनिखौबो होनो बिसान आइ बिसान मा लामानियालाय दंखलथिंबो दोङो ना गोसाव गैया सासेबा संख्रिखौनो गोबाब होदो मा होनदो बोलसि दांनांला गोबाब जादों अबाव गोलैखोयो हाया खर'आ मोनाखै दोनदो जाबाय गाइखेर दाखाजों मा होनो गल्ला दंबावो सोरो